खुलुमबाय स्टुडियो थानाय के बरुवा बालिका विद्यालय एबा के बरुवा हिन्जावसानि फरायसालि गोजौ फरायसालि बेवहाय दिनै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना क्लास 9 नि फरायसुला फरायसुलिनो हरनाय साइकेल बे साइकेलखौ राननाय जादों आरो नैबे के बरुवा गार्लस हाई स्कुलाव गासै 78 फरायसुलिफ्रा बे साइकेलखौ मोननो हादों आरो बेखौ दिनै राननाय जाबाय आरो बियो मोनसे मोजां बिथांखि जोंनि गामि ओनसोलनि गोबां गोरिब नखरनि फरायसुला फरायसुलिफ्रा न'निफ्राय फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामनायाव बे साइकेलखौ मोननायलाय जोबोद सुबिदा जादों आरो सोलोंथायाव बिथांमोना बा फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो होगोन मानो होनना बुङोब्ला फरायसालियाव फैनानै न'आव थांफिननाय बा न'निफ्राय फरायसालियाव फैनाय बे मोनसे मोजां बाहन गैयाब्ला साइकेल बा बिदि बेबस्था गैयाब्ला एसे साननाय फैयो गोसोआव मालाबा बायो आरो जोंनि बे गामि ओनसोलाव बेबायदि बास गारि बा बेबायदि रिक्सा बेबायदि गोरलैयै मोननो थाङा दा बेखायनो गोबाङानो एसे खाथिनिफ्राथ' आथिंजोंनो थांलाय फैलाय खालामो नाथाय बे साइकेलखौ मोननायनि उनाव बे फरायसुला फरायसुलिफ्रा जोबोद मदद जादों आं बेखौ मिजिंथियो नैबे हाइ स्कुलाव दिनै 78 फरायसुलिनो राननाय जादों बे बालिका विद्यालय हिसाबै आरो बे 78 फरायसुलिफोरा निस्सय दा जेसेबांखिनि गोसो होना फरायदों आरो साइकेल मोननायनि उनाव मिजिंथिगोन बिथांमोना आरोबाव मोजाङै गोसो होना फरायगोन एखनबा गार्जेनफोरा जोंनि खाथियाव साइकेल बा बायदिसिना बिनानै अनसुंथाइ बिनानै थाङो नाथाय जोङो गासैनोबो मददथि होजोबनो हाया नाथाय नैबेबायदि सरकारनिफ्राय गासै फरायसुला फरायसुलिनो क्लास 9 नि होनायनि जि बिथांखि लादों बियो मददथि जादों होननानै आं सानो बे आसाम नाङैनो जादों सप्ता खंनैसो सिगाङावहाय भेरगाव हायार सेकेन्डारियाव जोङो रानखांबाय क्लास 9 नि स्टुडेन्टफोरनो हौवासा आरो हिन्जावसाफोरनो दा बिदिनो गुबुन गुबुन फरायसालिफ्रावबो बे साइकेल राननाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो आङो सानदों बा आङो सानगोन बा जोङो साननो हायो जे बे बिथांखिनि गेजेरजों गामि ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफ्रा हेफाजाब जादों आरो बिगोमाफोराबो एसे गाव गावनि गथ' गथायखौ फरायसालियाव थिनहरनायाव एसे थुलुंगा जादों আজি আমাৰ মোৰ ছোৱালীটো যিহেতু 9 ক্লাছত আমি কোনোদিনে আমাৰ এইটো অঞ্চলৰ যিহেতু বহুত পিছপৰা হয় এই পিছপৰা যিহেতু আমি কিছুমান ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে আমি চাইকেল কিনি দিব নোৱাৰা অৱস্থা হৈছিল যিহেতু এইটো চৰকাৰে যিহেতু 9 ষ্টুডেণ্টবিলাকক যিহেতু এই চাইকেল মানে দিয়া ব্যৱস্থা কৰিছে আমি নথৈ আনন্দিত হৈছোঁ আৰু যিহেতু এইখন স্কুলৰ আমাৰ আদৰ্শবিলাকো বহুত ভাল হয় আৰু ইয়াৰ পৰা আমাৰ বহুত যাতে ভাল ভাল ষ্টুডেণ্ট আছে ষ্টুডেণ্টবিলাক মানে আমাৰ এবাৰ মেট্ৰিক যিহেতু দি আছে যাতে আৰু ভৱিষ্যতে সিহঁতৰো মানে এইবাৰ ভালকৈ হ'ব বুলি আশা কৰিছোঁ আৰু ইয়াকে চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ এখন পাইছোঁ বৰ ভাল লাগিল কাৰণ আমি দুখীয়া মানুহ চাইকেল এখনো কিনি দিব নোৱাৰোঁ চৰকাৰ যিহেতু চাইকেল এখন দিছে আমি খুব ভাল পাইছোঁ চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ আমি ছোৱালীৰ নাম কি দেউজি মুণ্ডা পূৰ্বহু চুবা কি কয় 9ত হয় স্কুলত কেনেকুৱা অহা আছে স্কুল ভালে এতিয়া হোষ্টেলতে থাকে এই পূৰ্বহু চুবা এই ওচৰতে পূৰ্বহু কেনেকুৱা পাইছে নাই চাইকেলখন ঠিকে আছে মাত্ৰ পাম নাই আৰু সেইখিনি দিগদাৰী একোতো আৰু দিগদাৰী পোৱা নাই সেইখিনি অলপ ঠিক কৰিয়ে ল'ব লাগিব চৰকাৰৰ বস্তু যিহেতু সম্পূৰ্ণৰূপে ভাল তো ইমান চাইকেল ক'ত আহিব ভালকৈ দুই এটা আমিও নিজে বনাই ল'ব লাগিব